नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो फिसा गेदेर निउस लाना फैबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामालाबा जोबजासिम नायलांबाय थादो। लोगोफोर दानिया आवगायलांसै। आसामाव फिन खनसे लकडाउन जानो हागौ होननानै बुंदों आसामनि चिफ सेक्रेटारि कुमार सन्जय कृष्णया। आसामाव गोबाङानो कभिड-19नि रुल्सफोरखौ मानियाखै। ससियेल डिस्टेन्स, खुगायाव मास्क गैयालाबा टाउन बाजार गिदिंबायनाय बेफोरखौ नुनानै फिन सरकारा लकडाउन होनो हागौ होननानै बुंदों। आसामाव दा 1 लाखनिबो बारबाय कभिड-19 बेराम जानाया, बेखायनो आरो खनसे सरकारा लकडाउन खालामफिननो हागौ होननानै बुंदों। मैया जम्मु आरो काश्मीरनि शपियान जिल्लानि कलेरा होननाय जायगायाव मैया इन्डियान आर्मिफ्रा 3 उदखारिफोरखौ गावथारदों आरो सासेया गावथारजानो गिनानै आखाइ दैखांदों। दा बे आखाइ दैखांनाय सासेखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामबाय। दा बेखौ माबायदि साजा होयो पुलिसफोरा? आसामनि मिनिस्टार बिथां भुपेन कलिता बिथाङा स्कुल कलेज खुलिनायनि थाखाय थाग थियारि खालामगासिनो दङ होननानै बुंदों। बिथाङा स्कुल कलेज खुलिनायनि सिगां माखासे खामानिफोरखौ मावग्रोगोन होननानै बुंदों। 1 सेप्तेम्बरनिफ्राय 15 सेप्तेम्बरसिम स्कुल कलेजफोरखौ सेनिटाइज खालामगोन आरो ससियेल डिस्टेन्सखौ नायनानै सिटफोरखौ एरेन्ज खालामगोन। बिथाङा बुंदों स्कुल कलेज खुलिनायनि फिक्स डेट लानाय जायाखै होननानै, अब्लाबो बिथाङा खामानिफोरखौ थाबै मावनानै लागोन होनना बुंदों। सेन्ट्रेला दाबो अर्डार होनाय जायाखै माब्लानिफ्राय स्कुल कलेज खुलिगोन। मैया सुशांत सिंह राजपुतनि गार्लफ्रेन्ड रिया चक्रवर्तीखौ इन्टारभिउ लानायाव रिया चक्रवर्तीया गाबनानै दिन्थिदों आरो बिथां रिया चक्रवर्तीया सुशांत सिंह राजपुतखौ बुथाराखै होननानैबो बुंनानै लादों। लोगोसे सिमाङाव सुशांत सिंह राजपुतआ नुजाबाय थायो होननानै बुंना लादों। सुशांत आरो रिया सानैजों 2013नि यस राज फिल्म कम्पानियाव लोगो मोनदोंमोन होननानै बुंदों। अब्लाबो सुशांत सिंह राजपुतनि गार्लफ्रेन्ड रिया चक्रवर्तीखौनो बुथारदों होननानै बयबो सानगासिनो दङ। जोंनि भारत हादरा बायगोन गोदान फाइटार इजराइलनिफ्राय लाबोगोन गंनै अक्वास मुंनि। बेखौ लाबोनो थाखाय इन्डियान हादरा आमेरिकान डलार 2 मिलियन खरसा खालामनानै लाबोगोन, माने बायनानै लाबोगोन। मैया अरुणाचल प्रदेशआव 3 आल्फा केडारफोरखौ हमदों। म्यानमाराव ट्रेनिं लाखांनानै आसामाव हाबनो नागिरदोंमोन बे 3 केडारफोरा। बेखौ इन्डियान सेनाफोरा ग्रेप्टार खालामबाय। लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव तामिलनाडुनि कन्याकुमारियाव कंग्रेस पार्टीनि एमएलए एस हासां कुमार बिथाङा कभिड-19 बेराम जानानै थैबाय। बिथाङा 70 बोसोर बैसोनिमोन। बिथांखौ एप'ल' हस्पिटालाव एडमिट खालामदोंमोन। बिथांनि देहायाव गुबुन बेरामबो दंफायोमोन, लोगोसे कर'ना बेराम जाबफानानै गोबां जानायाव बिथाङा मैया थैयो। लोगोफोर, नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय आरो फल'बो खालाम, जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंसोरनो थाबैनो मोनो। गोजोन्थों लोगोफोर।